12 तारीख सिनी जे आस्तो बोलो मास गैदरिंग गेरथि बोले नि मास गैदरिंग टू सिनी ताखु मोजेस देबरमा हेजामारा आमसाइनि बेलफां गामिनि बो एक्सिडेंट नङै बो पुरा माने लांमा चखागिनि ओमफ्राय बिनि फेमिलि न सिनि तिप्रानि चेयरमैन एबा सिनि बुबाग्रा बो हाइनाय पिका तै सिनि DTAD सिनि हनरेबल CM सिनि सार पुर्न चंद्र जमातिया ताई डेपुटी CM सिनि सार ओलिमेश देबरमा ताई हाइकेन सिनि बंग EM MDC ताई ताबु अजरावो बंनि लगी बिनि बिहि दङ बिनि लगी फाइमान जाथाय सिनि सिमना तमाकारिन MDC सिनि MLA सिमनानि ताई गोबांमा YTF नि लीडर्स तिप्रा मतनि लीडर्स ताई TWF नि लीडर्स रबो फाइ बिनि जों ताइसा बिनि कन्डोलेन्स सार्भिस बिनि बनसजों हेन्ड टू हेन्ड बिनि फेमिलिनि बागै चेक कायसा 1 लाख नि चेक याफार फैके बे सादे सादे बिन चराइनाबो जों मियानि सालनो खुंपुया गिदिनो एडमिशन खैरिका ताई ताबो बुसकांनि सालबो बिनि फेमिलियो जे नांमानि सुबाचु सिनि बुबाग्रानि लीडरशिप नि बिसिंतै सिनि ADC गभर्नमेन्ट नि यांतै जों खायथानाय बुसकांनि साल ताई बिनि बागै जे बिनि बिहिंनि बागैबो सिनि डेपुटी CM बो कवरि क्लांजाक बिनि बान्था कायसा जब इबो रुजाकनाय बुसकांनि साल